सफैबाय हानजाफारिया बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गोजोन हामलायनाय बावहरबाय। बे समाव आं दंफैयो उदालगुरि डिसि अफिसनि जिथु पेरेड ग्राउन्ड बेहाय आरो बेहाय दिनै मोनसे हाबाफारि जानो थांगासिनो दं। बेनो जाहैबाय जोंहा भारत रत्न मानगोनां डक्टर भुपेन हाजरिका बिथांनि 14थि बोसोरारि थैनाय सान फालिनाय। दा बेवहाय जोङो बयबो उदालगुरि जिल्ला सांस्कृतिक हारिमु बिफान आरो पुलिस प्रशासन बिफानजों ज' खौसेयै बे हाबाफारिखौ खुंनाय जादों। बेहाय गोबांखिनि रायजो राजाजों लोगोसे स्टुडेन्टफोर ज'है खमैबो 5,000 सुबुङा खौसेयै डक्टर भुपेन हाजरिकानि मानुहे मानहर बाबे बा बुकु हुम हुम करे बेफोर मेथाइखौ ज'है खननायनि मोनसे हाबाफारि लादों आरो दा लोगोसे जोंहा उदालगुरि जिल्लानिफ्राय स्पेसियेल मोनसे करास टीम बानायदों। बेवहाय जोङो दङ। सम जानाय लोगो लोगो जोङो हाबाफारिखौ जागायगोन आरोना। स' नायलांबाय था। नै जोंहा सफैबाय हानजाफारिया आदायमोन जोंनो आरोना खनग्राया रोजाबग्राया मेन लिडारा बेयो। गोबां मानसिफोर फैगासिनो स्टुडेन्टफोर फैगासिनो दङ बे हाबाफारियावहाय बाहागो लानो थाखाय। नै लैहोर लैहोर गासै 5,000निबो बारा सुबुंफोर बेहाय थुबुर जागोन आरो জীবন বিচাৰিলে অনেক দিবস ৰাতি জীবন বিচাৰিলে অনেক দিবস ৰাতি अभी स्लो मूवी जाओ। Hi guys man, ladies man, hi everybody man. Yes. Hi Damulia. Namaskar. অৰ্থাৎ 2026 8 ছেপ্টেম্বৰ তাৰিখে জন্মদিন পালন কৰি আৰু সেই উপলক্ষে অসম চৰকাৰে অসমীয়া কাৰ্যসূচী গ্ৰহণ কৰিছিলে।
समाव जोंहा रोजाबनाय जानानै थांबाय ओमफ्राय दा ভাল লাগিছে শ্ৰদ্ধাঞ্জলি জনাইছোঁ बे समाव जोंहा हाबाफारिया जोब्बाय दा जोंनो लास्ट होनजासै आरोना नैबे डिसि कर्ट उदालगुरिनि बेवहाय गासिबो थांजोब्बाय ओमफ्राय माखासे अन्थाव बाथावैथिं स्टुडेन्टफोरा माने सानैसो नेनांगौ जादों आरो हयथ' सम्भब बास गारिया डाबल टिप मारिदों खोमादां स' बिथांमोना खस्थ' मोनबाय स्टुडेन्टफोरा बयबो फ्रायानो मोनदों दा नै आरो प्रग्राम जोब्बाबो दासिमहालागै नेबाय थानांदों जोङो थांनो मोनाखै न'खराव दा जोंबो दा न'सिम थांनायनि लामायाव फैबाय आरोना जोब्बाय हाबाफारिया ओमफ्राय नै औ अके बाय बाय